खुलुमबाय लोगोफोर आंनि बे दाहार बर' ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दानिया फैदो लोगोफोर माखासे गाज्रि भिडिअनि सायाव फंनैसो खोथा सावरायनो सानदों लोगोफोर। नोंथांमोना नायनानै मा मिथिखो बा सानखो कमेन्टआव हर लोगोफोर। बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ? हिजराना हिन्जाव जाखो बिलाय? ओइ जाम्बा सिनायखायो नों हाजारखि ब्लाउस गाना मानो हाजारखि आन्दारफिन गाना मानो सिनायखायो हिन्जाव जानो इसिबां गोसो दं नोंहा जाम्बा। हा नों बे मेथाइखौ नों हौवानि ड्रेस गाननानैबो हौवा बायदिनो मोसानो हायो ना नोङो? बुरग जाम्बा नामा नोङो? खिनि एम्फौ बाबुआ गुमै गुमै लायबावसो जादों बरिया मोसाबाय थादो बिदिनो आन्दारफिन गाननानै। और सेंचुरी पे सेंचुरी मारी, फिर पैसा आया, फिर नाम कमाया और पूरी दुनिया में फेमस हो गया। और उसके बाद उसके बिसिना मा जाखो? हालालै गाव गावनि मान सन्मान थांसि थांनानै हारिनि बिमा बिफानि मान सन्मान बिदि थाङो बेखौबो सानब्रा। गावनिल' गोजोननाय लानानै मा जानो? इसिबां भाइरेल जानो लुबैयोना नोंसोरो? शेयार खालामना हो लोगोफोर, थानो हालायलायो बिसोरखौ। सोरबा सासे नङा सासेखौ सिनायनाय थागोन, अब्ला नोंसोर मा मोखां देखायगोन बिसिनो? नोंसोरो शेयार माबा भाइरेल जानो लुबैना बानायखादोंना? होना हो लोगोफोर शेयार बानाय बिसोरखौ।